Hello लोगोफोर, welcome to back my ND Mixer YouTube channel. So guys, आं आंनि ND Mixer YouTube channel आव आं दिनै नोंथांमोन बयखौबो बरायबाय. So लोगोफोर आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों. बे भिडिअआनो जाहैबाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय बे जिअफाइखौहाय आनबक्सिं खालामनानै दिन्थिगोन. आङो बे जिअफाइखौहाय मानि थाखाय अर्डार खालामदों होननानै बुङोब्ला दा गोबां जायगायावनो जोंनि मबाइला नेटआ जोबोद स्ल' जायो. बिनि थाखाय जिअफाइखौ नांगौ जादों. जिअफाइ लायोब्ला नोंथांमोना बयबो मिथिखागौ जिअफाइआ मा बुस्थु आरो बियो बबे बायदि खामानियावहाय बाहायजायो नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ. दा बेखौ आङो बे जिअफाइखौ आङो फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामनाय जादों. दाख्लैनि समावनो अर्डार खालामदोंमोन. सानब्रैनि उनावनो नैबे जिअफाइआ आंनि एड्रेसावहाय डेलिभारि जाफैबाय ना. दा आङो बे जिअफाइखौहाय मानि थाखाय अर्डार खालामदों होननानै बुङोब्ला माखासे समावहाय नेटवर्कआ जोबोद स्ल' जायो आरो मबाइलावथ' केबिसो खानो. बेनि थाखाय मालाबानि समाव मबाइलावबो बाहायनो हाया आरो मालाबा आङो बेबायदिनो समनि गेजेरावहाय बे मबाइलजोंहाय कानेक्ट खालामनानै लेपटपाव माखासे खामानि मावनाय जायो. दा बे समावहाय मावनो हाया जायो आरोना खामानिखौहाय. दा बिनि थाखाय आंनो बे जिअफाइखौहाय नांगौ जानानै फैदों. बे जिअफाइखौहाय बाहायोब्ला नोंथांमोना गोबाङानो बाहायबायबो जानो हाखागौ. दा गोबाङानो मिथिगौ मबाइलाव केबि खारोब्ला बे जिअफाइआवहाय एसे मोजां नेट नाङोब्लानो MBPS खारो आरोना. MBPS आरो KBS बेजों मा फाराग दङ नोंथांमोनाबो मिथिखागौ. स' केबिनि जायगायाव MBPS खानोब्ला नेटआ जोबोद स्पिड जायो आरोना. नेटआ स्पिड जायोब्ला जोङो खामानिखौ मावनोबो एसे इन्टारेस्ट मोनो आरोना. ओमफ्राय थाब जायो, गोबाव टाइम नाङा. स' लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव आरो लोगोसे लाइक, साबस्क्राइब, शेयार, कमेन्ट खालामनानै होनो दाबाव. बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायो. फैदो दानिया बिदिब्ला जों बे जिअफाइनि सिङावहाय मा दङ बेखौ आनबक्सिं खालामनानै नायलांदिनि. बेयो नै फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामनायनि. दायो जों बेखौ आं बेखौ अलरेडि एसे अपेन खालामखाबाय. बेयो मोनसे अपेन खालामना दोनखानायनि. बेखौ जों दा खुलिना नायनि. बेयो जिअफाइनि कभार. बेवहाय कभारावहाय जोङो नायोब्ला नुनो मोनखायो. बेवहाय ओरै बे साइडआवहाय नैबे साइडआव जिअफाइनि नाम आरो पासवर्ड दङ. नैबेयावहाय पासवर्ड. बेयो बिनि दामा नैबेवहाय 2329 थाखा लिरनायनि. 2329 थाखा लिरनायनि होनब्लाबो बेखौहाय माबानि मोनो आरोना 999. बेवहाय जों मा मोनबावो, क्रिएट अन हटस्पट, ओमफ्राय 31टा डिभाइसआवहाय बेखौ कानेक्ट खालामनो हागोन आरो बिनि बेटारिया, बे जिअफाइनि बेटारिया जोङो 2300 mAh मोननो हायो आरोना. ओमफ्राय सापर्ट माइक्र' SD कार्ड आप टु 32 GB. बेयाव 32 GB मेम'रि कार्डबो सोनो हागोन. ओमफ्राय इनेबल भिडिअ कलबो बेवहाय रायलायनो हागोन आरोना. लोगोसे आरोबाव वायरलेस शेयारिं थ्रु SD कार्डबो दंबावो. बेखौ जों दायो होनब्ला फैदो जों बेखौ नायदिनि. दानिया नुनो मोनबाय जों बेनो जिअफाइ बियो. बेखौहाय खुलिनि. नायनो जोबोर मोजां, फिसानो. Jio4G भइस. बेवहाय मोनसे बे Jio4G भइसखौहाय मबाइलावहाय डाउनलड खालामनानै इनस्टल खालामनानै बेजों अलरेडि जिअ सिमाखौ बेवहाय सोनानैहाय नों इउज खालामोब्लाबो डाइरेक्ट फन फैयोब्ला बे सिमावहाय फन फैयोब्ला नोंनि फनावहाय बे फना थांगोन आरोना. बेबायदि कानेक्टिभिटि खालामनो हायो. ओमफ्राय बेयो नैबे पावार बाटन बेयो बेखौहाय अन खालामनायावहाय दान्दिसे सेरना जायो. ओमफ्राय अफ खालामनायावहाय एसे गोबाव सेरनांगोन आरोना. ओमफ्राय ओरै UPS मोनगोन. नैबे लबारनि मेटेलजों बानायजानाय. दायो जों बेखौहाय नैबे साइडनाजोंहाय मोनसे बेबायदि सिन दङ. बेखौहाय खुलिना नायनि बिनि सिङाव. खुलियोब्ला जों नुनो मोनबाय बेयाव मोनसे सिम स्लट मोनगोन. ओमफ्राय नैबेयाव मेम'रि कार्डनि मोनसे मोनगोन. ओमफ्राय नैबेयावहाय जिअनि पासवर्ड, ओमफ्राय जिअफाइनि नेम नैबेयावहायबो नुनो मोनगोन. नैबे साइडआव स्पिकार दङ.
होनब्ला बे जाबाय। दायो बेनि सिङाव आरो मा मोनबावो नैबे कार्ड मोनसे बेवहायबो जिअ'फाइनि नाम आरो पासवर्ड दंबावो। बेखौबो खोमानो नाङा। बबेबाफोर लेखाफ्राव दोननानै लायोब्लाबो बेखौहाय उनावहाय जेन नों माबाखौ बावोब्लाबो पासवर्डफोरखौ बावोब्लाबो बेयाव नायनानै मोनफिनजागोन आरोना। आरो बिनि सिङावहाय जों नायबावनि नैबे वारेन्टि कार्डबो दङ। नै वारेन्टि कार्ड दं जिअ'फाइनि। ओमफ्राय बेवहाय माखासे रुल्सफोर बे जिअ'फाइखौ माबोरै इउज खालामनांगौ नैबेखौहाय फरायोब्ला नैबेयावहाय जोङो मोनथिनो मोनगोन। बे थाथ'थोंसै। नैबे केबोल जिअ'फाइनि चार्जार केबोल बियो। ओमफ्राय नैबे बेटारि जिअ'फाइनि बेटारि 23 mAh लायन बेटारि बियो। ओमफ्राय बेयाव जों मोननो हाबावो पावार एडाप्टार चार्जार। बे जिअ'फाइखौ चार्ज खालामनो थाखाय बेयो मोनसे पावार एडाप्टार होनाय दंखायो। बेखौ जों मोननो हागोन आरोना। दा बेवहाय जोङो नै आं सिमखौहाय सोनानै दिन्थिलिया। नैबेवहाय सिम सोयो। बेयाव मेम'रि सिम सोनानैहाय अन खालामोब्ला नैबे अन खालामनो दान्दिसेल' सेरनांगौ, बांद्राय गोबाव सेरनाङा। ओमफ्राय बिनि उनावहाय बेजों साइडनावहाय माखासे बिदिनो टावारनि ओमफ्राय वाइफाइ कानेक्सननि ओरै साइडआव नुनो मोनगोन आरोना जोंनायनि। स' लोगोफोर होनब्ला दिनै आंनि बे जिअ'फाइ गोदान बे फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार होनाया सफैनानै बेखौ आं दिनै आनबक्सिं खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होनो दाबाव। गोजोन्थों।